डड' दाउ बे मुंखौ गोबाङानो खोनाबाय जानो हागौ, नाथाय गोबाङानो मिथिया जानो हागौदि बे दाउआ माबादिमोन आरो बुहुमनिफ्राय बोरै गोमालांखो। गुबैयाव बे डड'आ मरिसास मुंनि दिप एबा आइलेन्डआव थाग्रा मोनसे रोखोम एबा हारिनि दाउमोन। बे डड' मुंनि दाउनि देहा एबा मोदोमा जोबोर गिदिर महरनिमोन। खमसे खम बिनि लिरथाया 20-23 केजिनि गेजेरावमोन। जाउनाव बिनि फिसा गांफोरा बिनि गेदेर महरनि देहाखौ लानानै बिरनो एबा खरायै थाबायनो हायामोन। गेदेर देहाखौ लाना बिरनो हायैनि जाहोनाव बियो गुबुन दाउफोर बायदि बिफांनि गोजौआव बासा बानायनो हायामोन आरो बियो हाफोरावनो बासा बोना बिदै दैयोमोन। बे दाउआ फिथाइ सामथाइजों लोगोसे गोरलै गोरलै ना आरो खांख्राइफोरखौ गावनि आदार बानायोमोन। बेबादिनो डड' मुंनि दाउनि जिउ खुंनाया गाहामै गाहाम सोलिबोदोंमोन आरो बियो गोबां बोसोरनि सिगांमोन। नाथाय जेब्ला सा 10 जाहाजनि नाबिकफोरा बे मरिसियास आइलेन्ड एबा दिपआव आगान होजेनो, अब्ला बिसोरजों थांफानाय सैमाफोरजों लोगोसे अमा, एन्जर, मोख्रा बायदि जिब जुनारफोराबो बे मरिसियास आइलेन्डआव आगान होजेनदोंमोन। सम फैनाय लोगो लोगो जाहाजजों फैनाय बे सा 10 नाबिक सुबुंफोरनि नोजोराव बे डड' दाउआ गोग्लैदोंमोन। बिसोरो बे दाउनि बिदैफोरखौ सानफा एफा जानो हमदोंमोन आरो बे दाउनि बिरनो एबा खरा थाबायनो हायैखौ नुनानै बे दाउफोरखौ गोरलैयैनो हमनानै बिसोरनि बेदरफोरखौ जानानै खुसि खालामनो हमदोंमोन। मानसिनि अनगा बे डड' हारिनि बिदै एबा दाउफोरा गोरलैयैनो जिब जुनारनिबो मैहुर जानांदोंमोन। बेबादिनो लासै लासै बे दाउनि अनजिमाया खमायलांदोंमोन आरो मोनसे समाव बे डड' मुंनि दाउ हारिया बे बुहुम बिखानिफ्रायनो बबेबा खनायाव आनज्रायलाङो। बे दाउआ जेब्ला बुहुमनिफ्राय आनज्रायलांदोंमोन, अब्ला बुहुम बिखायाव मोनसे सुफुंख' हायि खहा जाना थालांदोंमोन। बे मरिसास मुंनि दिपआव केलबेरिया मेस मुंनि मोनसे हारिनि बिफां रज'योमोन आरो बे बिफांनि फिथाइया ओरैबायदि गोरामोनदि जाय हायाव सिरिब्लाबो गाजा बेरनो हायामोन, जायखौ डड' मुंनि दाउआ जानानै बे फिथाइनि सा बाहागोनि गोरा बाहागोखौ गोरलैयैनो हजम खालामोमोन। आरो बे डड' दाउआ जेब्ला खिगारोमोन, अब्लासो बे फिथाइया गाजा हरोमोन आरो गोदान बिफां रज'योमोन। जेब्ला बे डड' दाउआ बुहुमनिफ्राय आनज्रायलांदोंमोन, अब्ला बे केलबेरिया मेस मुंनि हारिनि बिफाङाबो बे बुहुम बिखानिफ्राय सिरियै आनज्रायलांदोंमोन। आरो बे डड' दाउ गोमालांनायनि जाहोनखौ सुबुं माहारिखौनो होनना बैग्यानिक एबा माखासे एक्सपार्टफोरा बुंदों। बिनिखायनो सुबुं माहारि नोंथांमोन, जुदि जिब जुनार आरो बिफां लाइफांफोरखौ नांगौनिफ्राय बांसिन खहा खालामो आरो बिसोरनि मोजाङै आब्रुथि लाखिया, अब्ला लासै लासै बे बुहुम बिखानिफ्राय गासैबो गोमालांजोबगोन। जाउनाव बे बुहुम बिखाया फारफ्रोमजोंबो समान आरो लांदां जागोन। जोबनायाव बे बुहुमनि दुंथाया बारा जाना एबा ग्लबाल वार्मिं जाना सुबुं माहारिफोराबो गोमालांगोन। बेबादिनो इन्टारेस्टिं भिडिअफोर नायनो थाखाय नोंथांमोना बे चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब थारैनो खालामनो दाबाव। लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअनि गेजेरजों थाबैनो।